खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BPF दोलोनि गेदेर खहा BPFनि गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया BPF दोलोखौ एंगारबाय BPF दोलोआ सोरखार दानो हायैनि उननिफ्रायनो साफानि उनाव साफा दैदेनगिरिफोरखौ BPF दोलो एंगारनायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों दा BPF दोलोनि गोख्रों दैदेनगिरि BPF दोलोनि लेङाइ आफादगिरि खाम्फा बरगयारिया BPF दोलो एंगारनायनि लाइजामखौ BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनिसिम गथायहरबाय BPFनि लेङाइ आफादगिरिनि बिबान एंगारनायजों लोगोसे प्राइमारि मेम्बारशिपनिफ्रायबो रिजाइन होबाय बिथाङा BPFनि हाबाफारिफ्राव बाहागो लानो हायैनि थाखायनो BPF दोलो एंगारदों होननानै मख'दों खाम्फा बरगयारि बिथाङा लोगोसे 20 बोसोर BPFनि भाइस प्रेसिडेन्ट आरो स्पक्सपार्सन जानानै रायजो राजाफोरखौ सिबिनो खाबु होनायनि थाखायबो हाग्रामा महिलारिजों लोगोसे BPFनि दैदेनगिरिफोर आरो गावनि अदेबानि खाम्फा बरगयारिनि मोजां हास्थायग्राफोरनिसिमबो साबायखरखौ बावो बिथाङा आरो नोंथांनि दैदेननायाव BPF दोलोआ गोजौ फारसे थांगोन आरो रायजो राजानि लुबैनायखौ सुफुंनो हागोनखौ आसा खालामो होननानैबो लाइजामनि गेजेरजों फोरमायथि हरो खाम्फा बरगयारिया जायनाखि खाम्फा बरगयारि बिथाङाबो गोलाव सम बर' हारिनि थाखाय हानि थाखाय नांबोदोंमोन दा खाम्फा बरगयारि बिथाङा BPF दोलो एंगारनायनि उनाव ओनसोलारि दोलो UPPL दोलो ना BJP दोलोआव हाबगोन बेखौ उननि समावसो मिथिनो मोनगोन ना बिथाङा अराय समनि थाखाय राजखान्थिनिफ्राय गोजानाव थागोन बेखौ समासो फोरमायगोन चेन्नाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बेखेवबाय BTCनि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'जों लोगोसे लेङाइ बुंथिगिरि अभिराम महानायक आरो माखासे EMफोरखौ लोगोआव लाफानानै चेन्नाइआव लुनाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बेखेवनानै होबाय आसामजों लोगोसे बड'लेण्डनि सुबुंफोर जायफोर चेन्नाइआव थांनाय बिथांमोनहा बेनिफ्राय गोबां मुलाम्फा मोननो हागोन जायफोर सुबुंफोरा मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय थाङो गोजौ सोलोंथाइनि थाखाय थाङो आरो दावबायनो थाखाय थाङो बिथांमोनहा बेयाव जानाय थानायजों लोगोसे माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन बर' हारिखौ गुबुंले खालामनायखौ होबथानो गोख्रों थांखि लादों दुलाराय बर' फरायसा आफादा गुवाहाटीआव थाहैनानै गाज्रि खामानि मावनो सानदोंब्ला आरो बिसि बा फिसाय थाखानानै गुबुन हिन्जाव बा हौवाजों खथा भारा लानानै थाहैनो सानदोंब्ला सांग्रां जा नङाब्ला जोबथेसालियाव थांनांनो हागौ बर' हारिखौ गुबुंले खालामनायखौ होबथानो थाखाय आरो खैफोदाव गोग्लैनाय बर' सुबुंफोरखौ मदद होनो थाखाय गुवाहाटी एबसु वाच एन्ड रेस्किउ एंगेजमेन्ट स्क्वाड दाबाय गुवाहाटीआव खारनानै थाफैनाय बिसिबा फिसाय गारनानै गुबुन हौवा बा हिन्जावजों भारा लानानै थाफैनाय फरायसाफोराबो फरायनो थाफैनानै गाज्रि लोगो मोननानै गाज्रि खामानि मावनाय बेनि उनाव एक्सिडेन्ट जानाय गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जिनाहारि खालामजानाय बायदि बायदि बेबायदि केसा सानसेयाव 9 गाहाम सफैयो आरो बांसिनै बिटिआरनि जिल्लाफोरनिफ्राय सफैयो होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बेफोरखौ होबथानो थाखाय गुवाहाटीनि मोनथाम पुलिस डिस्ट्रिक्ट सानजा सोनाब आरो मिरुआव रैखाथि भलन्टियार दोनगोन जाहाथे जेंनायाव गोग्लैनाय बर'फोर जेरै खामानि मावनायनि उनाव बिगोमाजों दान बान्था होजायै थगायजानाय लांखारजानाय बुजानाय बायदि बायदिखौ मदद होनायजों जागोन लोगोसेनो गाज्रि खामानि मावनायखौ होबथानो थाखाय संगालि भलन्टियार दोनगोन बियो सोरबा मैगं फानग्राबो जानो हागौ सोरबा थेला बोग्रा गारि सालायग्रा सोरबा फरायसा बा अफिसारबो जानो हागौ बेनिखायनो सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायदों नङाब्ला हमजायोब्ला थोंजोङै पुलिसनि आखायाव गथायनाय जागोन आरो जोबथेसालियाव जोबनानै दोननाय जागोन होननानै फोरमायथिदों कामरुप मेट्र' जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय BTCआव जौगानायनि खामानि मावनायाव गोबां उन जादों नामा BTCनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय मिरुनिफ्राय स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज हरनायाव रांखौ बाहायजोबनो हायैनि थाखाय मोनखानाय रांनिफ्रायनो गोबां कौटि रां दानख' जादों रिपर्टनि बायदिब्ला 124.6 कौटि रां दानख' जादों जाय जोबोद खम आरो खालि 50 कौटि रांल' हरनाय जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों रिपर्टनि बायदिब्ला स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेजनि गेजेरजों थांनाय रांखान्थि बोसोर 2024-25 आव BTC जौगानायनि थाखाय 174.6 कौटि रां हरनाय जादोंमोन नाथाय देग्लाय अदेबानि 2025-26 रांखान्थि बोसोराव 124.6 कौटि रांखौनो दानख'नाय जादों जाय 77.3 जौखोन्दो आरो 50 कौटि रांखौल' हरदों रिपर्टनि बायदिब्ला थांनाय बोसोराव होखानाय रां बा फान्डनिफ्राय खालि 32 कौटि रांखौल' BTCआव बाहायनाय जादों अदेबानि 80% गोबां राङानो बाहायजायाखै जायनि जाहोनाव देग्लाय रांखान्थि बोसोराव अदेबानि 2025-26 बे रांखान्थि बोसोराव 124.6 कौटि रांखौनो दानख'दों होननानै रिपर्टआव मोननाय जादों BTCनि अनगायैबो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि थाखायबो 50 कौटि रां होदों सिगांनि समावबो कार्बि आंलं
अट'नमास काउन्सिलनि थाखाय 50 कोटी रां हरदोंमोन आरो बे बोसोरावबो 50 कोटी रां हरदों। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला थांनाय बोसोराव जेसेबां फान्ड मोनदोंमोन बेनि 2 गुन बांसिन रां बाहायनानै खामानि मावदों। दिमा हासाव अट'नमास काउन्सिला बे बाजेटआव बांसिन मुलाम्फा मोननो हादों, जेराव बे रांखान्थि बोसोराव अदेबानि 2025-26 आव 100 कोटी रां मोननो हादों, जेराव 2024-25 आव 60 कोटी रांल' होनाय जादोंमोन। दिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि थाखाय रिपर्टनि बायदिब्ला दिमा हासाव अट'नमास काउन्सिला 60 कोटी रांल' मोनदोंब्लाबो 10 कोटी रां बारा बाहायनानै खामानिखौ मावदों, अदेबानि 70 कोटी रां खरसा खालामनानै खामानिखौ मावदोंमोन, जायनि थाखाय बे बोसोराव 100 कोटी रांखौ मोननो हादों दिमा हासाव अट'नमास काउन्सिला। जायनाखि बिटिसिआव गोबां कोटी राङानो दानख' जादों, बेखौ लानानै दिपेन बर' बिथांनाव सोंथि खालामनायाव बिथाङा मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। बिथाङा फोरमायथिदों दि फाइनान्स कमिसननिफ्राय सेन्टार आरो स्टेटआव जेरैबायदि फाइनान्स प्रभिजन दं, काउन्सिलाव बेबायदि फाइनान्स प्रभिजन गैया। बेनिखायनो काउन्सिलाव ग्रान्ट इन इट्स पेकेज हिसाबैसो हरो। काउन्सिलनि प्रभिजना संबिधानाव मख'नाय गैयिनि थाखायनो बा एमेन्डमेन्ट जायैनि थाखायनो मिरुनिफ्राय काउन्सिलाव थोंजोङै बाजेट हरनायाव उसुबिदा जायो आरो बेखौ लानानै सावरायनाय जागासिनो दं होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ। रायजोआव सिखाव दाखाथि जानाया बांदों। साननि समावनो जिब जुनार खावनायनि अनगायै साननि समाव होसो होसो लुथिनाय जाथायबो जादों जोंनि रायजोआव। बेबायदि गिख्रंथाव जाथाय जादों जोंनि रायजोआव। सा 15निफ्राय सा 6 दाखाथिफ्रा गंसे स्कर्पिय' गारिखौ 3 किल'मिटारसो जानथायसिम होसोनानै गारियाव थानाय 2,07,000 रांखौ लुथिनानै लानानै खारदों। बे जाथाया जादों जोंनि रायजोआव। सासे सुबुङा रां दिहुनखांनायनि उनाव स्कर्पिय' गारिजों फैगासिनो दंमोन। बेखौ दाखाथिफोरा खौरां मोननायनि उनाव गासै सा 15निफ्राय 16 दाखाथिफोरा मटर साइकेलजों गासै 3 किल'मिटारसो जानथायसिम होसोनानै स्कर्पिय' गारिखौ बेंखनदों। बेनि उनाव स्कर्पिय' गारियाव थानाय सुबुंफोरखौ नाख्रां नासि खालामनानै स्कर्पिय' गारियाव थानाय 2,17,000 रांखौ लुथिनानै लानानै थांदों होननानै फोरमायथिदों। दाखाथि सा 15निफ्राय 16नि मादाव 3खौ सिनायनो हानाय जाबायबो होननानै फोरमायथिदों। दाखाथिफोरनि मुङा जाहैबाय साद्दाम हुसैन, राफिक आली आरो आशराफुल आली। माखासेखौबो नागिरनायनि खामानिया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों आसाम पुलिसा। आन्डार 19 T20 वर्ल्ड कप फाइनाल 2025 आव भारतनि हानजाया देरहासार जानो हाबाय। इन्डियान वमेन्स टीम आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव आन्डार 19 T20 वर्ल्ड कपनि फाइनाल गेलेनाया जादोंमोन, जेराव इन्डियान वमेन्स टीमा साउथ आफ्रिकानि हानजाखौ फेजेननानै देरहासार जानो हाबाय। 9 उइकेट्सआव फेजेनदों। मालयेशियानि केपिटेल कुआलालाम्पुराव खुंनाय जादोंमोन आन्डार 19 T20 वर्ल्ड कपनि फाइनाल गेलेनायखौ, जेराव भारतनि हानजाया देरहासार जानो हादों। भारतनि हानजाया गासैबो ग्रुप मेचफोराव देरहाजोबनानै फाइनालाव साउथ आफ्रिकाजों गेलेदोंमोन। बेयावबो बिथांमोनहा देरहासारनो हाबाय। बेनि सिगां वेस्ट इंडिज, मालयेशिया, श्रीलंका बेफोर हादरनि टीमखौ फेजेननानै सेमि फाइनालाव इंलेन्डखौ फेजेननो हादों। बेनि उनाव फाइनालाव साउथ आफ्रिकाखौ फेजेननानै आन्डार 19 T20 वर्ल्ड कप फाइनाल 2025नि टाइटेलखौ बा बिमुंखौ देरहासार जानो हाबाय भारतनि आइजो हानजाया। क'क्राझार जिल्ला पर्बतझरा महकुमानि टिपकाय सिस्टि काली मन्दिरनि साखाथियाव हाग्रा गुदुंनि सिंनिफ्राय सासे बर' सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों। थैनाय सुबुंखौ गपिनाथ ब्रह्म 60 बोसोर बैसोनि होननानै सिनायनो हानाय जादों आरो बिथाङा राङामाटि गामिनि थागिबि। थांनाय 25 जानुवारिनिफ्रायनो बिथाङा गोमानानै दंमोन होननानै फोरमायथिदों। दा हाग्रा गुदुआव फासिनांनानै थैनाय थासारियाव बिथांखौ बोखांनो हादों। बिथां थैनायनि साखाथियाव बिथांनि साइकेल, बथल आरो मनाबो दंमोन होननानै फोरमायथिदों आरो बे जाथायाव सोरबा दुथां सुबुंनि आखाइ थानायनि सन्देह खालामदों, अदेबानि बुथारनायनि सन्देह खालामदों। बेनिखायनो जाथायनि सायाव जाहाथे गोख्रोङै नायबिजिरो बेनि थाखाय दाबि दैखांदों ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा। जाथायथिलियाव टिपकाय पुलिस आरो मेजिस्ट्रेटआ फैनानै नायबिजिरनायनि खामानिखौ मावफैदों आरो पस्टमर्टमनि थाखाय गपिनाथ ब्रह्मनि गोथै देहाखौ लानानै थांदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।